सानै दुखुथिया गथ' 65 बोसोरनि बुरै बिबैया फालिदों। GRSनि बोसोरनि गथ'नि बिबान बानस'दों बिबैया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय BTC बियाबनि भैराकुन्द बियाबाव माजुलि बस्तियाव दुखुथिया खुदिया सानैखौ खौरां लाहैदों UPPL राजखान्थि हान्जाया। खुदिया सानै रहित नार्जारि 10 बोसोर आरो अमित नार्जारि 7 बोसोर बिमा बिफा गैजायै दुखुथिया नखराव उदालगुरि जिल्ला आरो भैराकुन्द ब्लक UPPLनिफ्राय खौरां लाहैदों दुखुथिया खुदिया सानैखौ। बे समाव उदालगुरि जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि आरो सान्तिपुर VCDCनि मासिगिरि एन्थनी मुसाहारि बिथांमोना निउज 24 बड'लनि खौरांगिरिनो फोरमायनाय राव। उदालगुरिनिफ्राय गणेश बर'नि दैथायनाय खौरां निउज 24 बड'लेण्ड। दिनै बे भैरकुन्द समस्थिनि माजुलि बस्ति गामियाव खाथिना नार्जारिनि न'आव नोंथांमोना फैदों। बे सानै बिमा बिफा गथ'यै खबर लानो फैदों। बेनि सायाव मा बुंनो सारा? जोबोद दुखुनि बाथ्रा। नैबे भैरकुन्द समस्थिनि सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय माजुलि गामि बेनि काट्रिना नार्जारि आबै आरो लोगोसे फंबाय सानै उन्दै क्लास 5आव फरायनाय रहित नार्जारि आरो लोगोसे क्लास 3आव फरायनाय आमिर नार्जारि बिथांमोननि जि दुखुनि बाथ्रा जों ससियेल मिडियाआव नुनो मोन्दोंमोन। जों खबर मोनाखैमोन। बिनि सिगाङावनो जोंहा प्राइमारिया जोंहा VCD चेयारमेन बिथांमोना खबर लाबाय थादों। नाथाय दुखुनि बाथ्रा जोङो बे रोखोमनि मोजां मदद होनो हायाखै। अब्ला जोङो खबर मोननानै खारबोबाय। जों बेखौनो खबर लादों। आबैया दिनै बेमाराव गोलैनानै दङ। जों अनारेबल डिप्युटि चिफ बिथां आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंखौ खबर लानो हरदों। मा जानानै दङ एसे खबर लाहै। गथ' सानैया बिदि जिथु ससियेल मिडियाआव फैदों। जोंबो जोबोद दुखु मोनदों। जोङो दिनै बेखौनो सानदों जोङो जे आबै काट्रिना नार्जारिया बेमाराव गोलैनानै दङ रावबो दिनै गैलिया। बिथांनि ट्रिटमेन्टनि थाखाय जोङो सावरायगोन। जोंनि बिटिआर सरकारनि मानव गिदिर चिफ बिथां आरो डिप्युटि चिफ बिथांजों जों सावरायगोन। आरो फंबाय सानै क्लास 5आव फरायनाय आरो क्लास 3आव फरायनाय फंबाय रहित नार्जारि आरो आमिर नार्जारि बिथांमोना दिनै उन्दै बिथांमोननि फिउचारखौ लानानै जोङो दिनै साननांगोन। जों दिनै खावलायदों समाजा बिनि सायाव समाजा दिनै मा सानदों बिथांमोना जुदि जाथि बंस रावबो जुदि बिथांमोनखौ मदद खालामनो हायाबा बे गथ' सानै फरायनायनि बिथांमोननि इयुनखौ जेबो जुदि राहा लानो हायाबा जों बिनि थाखाय जों सानगोन। बेखौनो गिबियावनो जों समाजखौ दायथ' होदों। समाजा थाबैनो सावरायनानै सोरबा बिथांमोनखौ गेदेर गोलाव खालामनो फरायहोनो जुदि आवगायनो ओंखारबोयोबा जों बै न'खर बै समाजा बै गार्जेनफोरा मदद लाथों हेफाजाब होथों। आरो बिथांमोना जुदि हायाब्ला जोङो बिनि थाखाय जों सावरायगोन। मानोना जोंनि खाथियावबो गोबां बेबायदि गथ' गैजायै गथ'खौ नागिरनाय गेदेर गोलाव खालामनो फेदेरनो लुबैनाय फरायनो लुबैनाय दङ। आरो दिनै NGOफोरबो दङ। दिनै डिस्ट्रिक्ट चाइल्ड लिगेल अथरिटि सेल दङ। बिथांमोनाबो बेबायदि दुखुथिया गथ'फोरखौ मदद लायो। दा जोङो UPPL हिसाबै जोङो बेबायदि जोंहा दायथ' थाबाय। जोङो आथिखालाव सरकाराव दङ हिसाबै जों डिस्ट्रिक्ट कमिटियानो होन ब्लक कमिटियानो होन प्राइमारि कमिटियानो होन जोंहा VCDC चेयारमेनानो होन जों बेबायदि गोग्लैसोना थानायखौ जोङो निस्सय जोथोन लानो नाजागोन। मदद होनो जों नाजागोन। आरो बिनि थाखाय जायखिजाया जेंनायानो जाया मानो जों सलुसन होनो नाजागोन। दाख्लैबो जों माजबादाव बेबायदि जे मैदेरजों बुथारजानानै बिमा बिफा आरो बुथारजानानै जे हिन्जावसा उन्दै आलाय सिलाय जादोंमोन बिथांमोनखौबो बेबायदि मदद लाहैदों। बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा चिफ बिथाङा थांनानै खबर लाहैदों। गोबां MCLAफोरा थांनानै खबर लाहैदों। दा बेबायदिनो जोङो बे फंबाय सानै रहित आरो अमिरखौबो जोङो बेबायदि बिथांमोननि इयुननि थाखाय जोङो बिथांमोनखौ फरायहोनो गेदेर गोलाव खालामनो जोङो माखासे जोङो राहा नागिरनानै थिग खालामनानै जोङो बिथांमोननि केरियारखौ जोङो सालायलांनो सानदों बा गेदेर गोलाव खालामनायनि राहाखौ जोङो होनो सानदों। दा बेखायनो आं खावलायगोन समाज आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ बेबायदि दुखुथिया न'खर बा सुबुंफोरखौ बयबो जाहाथे मदद होनो आवगायबोयो। आरो बेबायदिनो जोङो बयबो बेजों बे अनलायनानै मदद होलायनानै जोङो दुखुथियाफोरखौ जोङो नायबिजिरनानै मदद होनानै बिथांमोनखौबो जाहाथे आगबारि लांनो जाहाथे मदद होयो।
बेखौ आं खावलायगोन आरो जोंबो बेबायदिनो मावलांगोन। बेखायनो आं सानदों दिनै सान्थिपुर नैबे माजुलि गामिनि आइ आफा बिथांमोनखौ जोङो नैबे फंबाय सानैनि इयुनखौ जोङो दिनै रोखा खालामगोन, जाहाथे बिथांमोननि फरायनाय गिदिर गोलाव जानाय बे जितु इयुना सुरक्षित जायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन। सिगाङावनो आङो बड'लेण्ड निउसनिसिम रोजा रोजा साबायखर होदों। बिथांमोननि न'खरनि फारसेथ' बहुद साननांगौ जानानै फैदों। माने आं गोबाव समनिफ्रायनो बिथांनि न'खरखौ मिथिबोयो। मानोना बिथाङा हाबा जानायनि उनाव गथ' सासे मोनखांनानै बिथाङा हौवाजों नागारजानानै जिउ खांबोनाय काट्रिना नार्जारि बिथाङा। बिनि उनावहाय हौवाखौ जेने तेने गाव हारसिंनो फेदेरबोनानै बिथाङा फिसालानो थाखाय मोजां सासे बिहामजो मोन्दोंमोन। बिनि उनावहाय ग्रोम ग्रोम रायजो जानायनि उनावहाय फिसालाया सानै आरो फिसाला मोनबावो। बिनि उनावहाय मोनखांनायनि उनाव जेब्ला गथ'फ्रा 3 आरो 4 बोसोर बा 5 बोसोरसिम देरबोयो, बिनि उनावनो साडेनलि आर्मिफोरासो बुथारखो ना सोरबा दुथाङासो बुथारखो बिथांखौ डिमाकुसिनि मोनसे दैसा गरायावसो गोथै सहखौ जों मोननो हायो। दा बिनि उनावहाय गोथै हिरि गारखांनायनि उनावहाय न'खराव ओरैबायदि जारला जाबाय, माने गारजेनानो बे सासेल'मोन, फिसालाना बे सासेल'मोन। बिनि उनाव आरो बोसोरसे बोसोरनै बा बोसोरथामसोनि उनावहाय आरो बे न'खरनि बिहामजोआ आरो गुबुन हौवाजों खारफालाङो। दा नैबेवहाय माने साननो गोनां बेनो जादों, बिमायाबो हारसिं, गथ'फ्राबो थोंजोङै बिसोरो मावरिया जानानै थास्राबाय। दा अब्ला जितु जोंनि नोजोराव जाय दा बे गथ' सानैनि बिबै बिथांमोनहाबो गामियावनो भाइ भागि दं। दा भाइ भागिफ्राबो हानायसेबां बेबायदि सहाय होनो बा नायनो थाखाय बेबायदि जेबो माने सुबिदा गैया। बेनि जाउनाव बिथांमोनहा जोबोद खस्थ' मस्थ' सोलिबाय थादों। आरो जाय बे गथ' सानैनि बिबै बिथाङा 6-7 बोसोरसोनि सिगांनो आरो गावनि जितु बिखायाव मोनसे गेदेर माने बेराम जाजादोंमोन, बेखौ आंनो 1 दानसेसो सम गुवाहाटि हस्पिटालाव आंनो थाफानानै ट्रिटमेन्ट खालामनानै लानानै फैदोंमोन। बिनि उनावहाय गोख्रों देहा लानानै बिथाङा गावनि फिसौफोरखौ फेदेरबोदों। दा बिनि उनाव दा फैयै फैयै फिसौलाफ्रा देरबोबाय थादों आरो बुरियाथ' गाव बुरिलांबायसो थादों। दा बेबायदिनो आरो गोदानै काट्रिना नार्जारि बिथाङा आरो गेदेरथार बेबायदिनो गावनि बिखा सिङावनो आरो मोनसे बेमार जाबाय थादों, बेखौ जों मिथिनो मोनो। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, दा बिथांनि बेमारखौ सोखानाय आरो बै गथ' सानैनि भबिष्यतनि थाखायसो मेन सिन्था खालामनांगौ गोनाङा। बिथाङाथ' बुरिलांगासिनो दङ। दा बाय भानि गेजेराव बिसोरो समाजफोरा माबा मोनसे सावरायनानै निसय माबा मोनसे थिरांथा लागोन। मेन सिन्था खालामनो गोनाङा जादों भबिष्यतनि थाखाय बे गथ' सानैखौ मा खालामगोन। दा नैबेनि थाखायसो साननो गोनां जादों। आं आसा खालामदों बेखौहाय न'खरनि भाइ भागिफोरखौ लानानै आरो निसय समाजखौ लानानै जों जुदि थाबैनो गोख्रैयैनो माने सावरायनाय जागोन आरो सावरायगोन आरो बिथांमोनखौ जों बिथोन होगोन। बिनि उनावहाय आं आसा खालामदों दा गोदान सरकारा निसय माने मिथिनाय बायदिब्ला मावरिया गथ'फोरखौहाय बिदि फोरोंनाय आरो सुबिदा होनाय बे आसनिखौ आगबरायबाय थादों होननानै मिथिनो मोन्दों। आरो निसय बे जागोन। जेरावखि थाया मानो सोरबा जाथि परियालनि गेजेराव गथ'फोरखौ सेटेल खालामनो हायोबाबो बिसिनि रोंनायनि जितु फिउचाराव माने गोरों जानो थाखाय सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों। मानोना बुंनाय दङ, बुहुमनि सोरबा सासे लेखा गोरोङै थायोब्ला बियो बुहुमनिनो सासे सुथुर जागोन होननाय बाथ्राया दङ। नैबे नोजोरखौ लानानै निसय खामानिखौ मावफुंगोन। आरो जोबनायाव आं बुंनो सानदों, दिनै डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल लेभेलनि गासैबो महिला आइजोफोरजों लोगोसे जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना नायफैदों। साबायखर बावदों बिथांमोनखौहाय। आरो फैबाय थानाय समावहाय बेबायदिनो आरो समस्याफोरखौ भिजिट खालामनानैहाय मोजाङै माने एडभाइस होलांगोन आरो थांखिखौ आवगायलांनो थाखाय बोसोन होलांगोन, बेखौनो